Krusni hankı bipa ari bica ari gatha dinimui amen. Sirgatanai onchala gathang apasir. Manabili jabobai. Sana faisal pase dewi langbai. Dine nerija nijito maithaini February ni nei khalarao. Dine forbo nangni onnaijeng. Dine जोंनि न'आव जाय नोंनि अननायजों हरनाय सासेल' फिसा आलफनस बर' राजानि जोनोम सानखौ गोसोखांथि महरै दिनै जोङो बेनि मुङै जाय बार्थडे एबा जोनोम सानखौ जोङो उन्दै उन्दै हिनजावसा आरो गथ'फोरखौ लानानै जोङो नोंखौ हामबाय होनो आरो नोंनियाव बेनो बे खाबुखौ नों जोंनो होबाय। आरो बेजों लोगोसे दिनै नोङो फोरबो जोंखौ आरोबाव जाय जोंनि अदालगुरि टाउन खाथलि मण्डलिनि नैबे मांखरसालियाव आरोबाव जोंखौ दैखोना लाबोबाय। साना फैसालि फारसे दोबैलांनाय समाव खोमसि जाबोबाय आरो खोमसि मोनाबिलि बिलिफां मुगायावबो फोरबो दिनै बे आलफनसानि मांखरसालिनि बे फबनाय हाखरै खाम्फायाव गसंनानै लोगोसे जोंनि गोबां मिजिं आरो फोथायनायजों जाय थैनानै थांबाय जोंनि आइ आफा आरो बिदा फंबायफ्रा बे जायगायाव फबजाबाय। फोरबो नोंनि नैथि फैफिननाय सम आरो मुगाखौ नेनानै जायफ्रा गोबां मिजिंजों बिसोरो थैनानै थांबाय आरो नोंनि फैफिननाय समखौ नेना बिसोरो फबजाबाय सानसे सिगां फैनाय गेदेर बाथ्राखौ लानानै। बेनिखायनो दिनै आलफनस बर' नार्जारिजों लोगोसे बाहाय थैना थांनाय जोंनि आइ आफा आरो बिदा फंबाय गासैफोरनि थाखाय जोङो दिनै बे जायगायाव जोङो बिनो थाखाय फैदों। फोरबो नों मिथिगौ सोरनि जिउआव गाबनाय, सोरनि जिउआव मिनिनाय, सोरनि जिउआव जेननाय आरो देरहानाय गासैखौबो नोङो जोंखौ बिमानि गोरबोनिफ्राय सारि जानायनि सिगां अफजेसगिरिनि 3 बालामनि सेनिफ्राय जोंनो बे बोसोनखौ होदों। सानसे समाव जेरै नोंनि गेदेर अननायजों 7 बोसोरनि उनावहाय गाबनाय आरो आरजनि गेजेरजों नोङो जोंनो बे आलफनसाखौ जोंनो हरदोंमोन। नैरोजा 12 मायथाइनि नैबे फेब्रुवारिनि 2 थारिखआव 10 बोसोरजों लोगोसे बे रंजादोंमोन, नोंखौ खुलुमदोंमोन। माब्लाबा गाबनाय, माब्लाबा मिनिनाय, गोबां दुखु आरो सुखुनि गेजेरजों जेननाय आरो देरहानायनि गेजेरजों मुगैजानाय, नेवसिजानाय, देरहानाय, जेननाय गासैनि गेजेरजों दिनै जाय फिसाखौ नोङो जोंनो होबोदोंमोन। नाथाय फोरबो नोंनो हरबाय आरो नोंनो लांफिनबाय। 2023 मायथाइनि 4 एप्रिलाव जोंनि फिसा आलफनस बर' नार्जारि बे बुहुमनिफ्राय रुंसारि जाबाय। फोरबो जाय 2022 मायथाइनि फेब्रुवारिनि 2 थारिखआव जेब्ला आलफनसानि मुङै जोनोम सान खुंनाय समाव जाय फिसाया बुंदोंमोन अन्थाव बाथाव दिनै आंहा जोबोर खुसिया बेनोदि मानोना दिनै आंनि हेपि बार्थडे। दुखुआ बेनोदि मानोना आंनि जोनोम साना गैलिया, आंनि जोनोम साना दा हराव जोबसिगोन। बिनि थार ओंथिया बेनोदि मानोना हर जाबाय, खोमसि जाबाय। बेजों बिनि बोथोरा आरो बे गावनि रुंसारि जागोनखौ मिथिखानाय बायदि जानानै बे बाथ्राखौ बियो बुंदोंमोन। दिनै बै समनि बिनि बुंलांनाय गासैबो गोसोखांथि रावफ्रा जोंनि मैखुनाव अरायसम गोसोखाङोब्ला मेगनाव मोदै फैयो। फिसा आलफनस दिनै नोङो जोंजों लोगोसे गैयाब्लाबो जों फोथायो फिसा नों जोंखौ जोबोर अनोमोन। नोङो जेब्लायबो दान्दिसेनि थाखाय बोराबनायखौ गोसोआव लायाजासेनो नोङो सरि आरो निमाहा बिनानै गोबां जिउआव बे मोनसे गेदेर गुना नोंनाव दङमोन। बोराबनाय, रागा जोंनायखौ बे दान्दिसेनो बावगारोमोन। फिसा माब्लाबा समाव नोंनि सायाव जोङो दुखु होनायफोरखौ नों गोसोआव लायाजासेनो जों फोथायो नोङो इसोरजों लोगोसे दिनै फिसा नोंनि बे जोनोम सानाव नोंनो होनो थाखाय जेबो गैया। जों फोथायो फिसा आलफनसा नोङो सोरगो रायजोआव जिसुजों आइ मेरमजों गोथारफोरजों लोगोसे दं। जेरै नोंनि खाथियाव जों लाबोदों। जेरै जोंनि बागानाव गायनाय नोंनि मुङै गायनाय गलाब बिबारफोर
बे बारनाय बिबारफोरनि मादाव नैबे बारसे बिबारा समायनामोन। दिनै नोंनि बे जोनोम सानाव गोसोखांनायजों आलफनस फिसा नोंनि मोजां बे बारसे बिबार समायना बिबारखौ आं नोंनि बे खामफ्लायाव होनो लाबोदों। आलफनस जेरै बागाननि बिगोमाया साबसिन आरो हामसिन बिबारखौ जेरै खायो बेबायदिनो इसोराबो दिनै जोंनि न'खराव बारफैनाय समायना बारसे बिबार आलफनस नों बारफैदोंमोन। जाय जोंनि जिउनि बिगोमा गासैनिबो बिगोमा बे बिगोमा फोरबो इसोरा नोंखौ जोंनिफ्राय खानानै लांबाय। फिसा आलफनस दिनै नोंनो होनो थाखाय जेबो गैया। नोंनि बिमायाबो नोंनि मुङै जाय केक आखायाव लानानै नोंनि थाखाय गथायदों दिनै जों गोसोखां हिसाबै नोंनियाव गथायो। नोंनि बिबाय नोंनि बिब'फोर आरो नोंनि बिमायाव दिनै नोंनि बे मांखरसालियाव लोगोसे आरोबाव बे गासै गोमालांनाय फबजानाय जोंनि बे उदालगुरि टाउन खाथिमुथिनि गासै फाथियारिफ्रा फबजाबाय। बिसोरजों लोगोसे नोङो सोरगोराव आलो गोजोनै थानानै अराय सम जायफ्रा बे जायगायाव गाबस'नो बिसोरनो फैयो बिसोरनि थाखाय नों बिसोरना होदो फिसा। फिसा नोंनि लाबोनाय नैबे बारसे समायना गलाप बिबारखौ आं नोंनो गथायो। होनो गैया फिसा नोंनो आंहा होनो गैया फिसा नोंनो जेबो। अराय सम नोंनि थाखाय आं बिबाय थागोन। नोंनि बिमा दुखुथिया बिमा बिबै आरो न'खरनि गासै जाथि भाइया अराय सम नोंनि थाखाय जोङो आरो जोंनि थाखायबो बिनानै हो। आलफनस फिसा सम सम नोंनि बै बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोखांनानै मालाबा हारसिं गाबो मालाबा रंजाफायो। सोर मिथिनो जोंनि दुखुनि जिउ जारिमिनखौ संसाराव हानि मोनोखौ लानानै थांनानै थानाय समाव जोंबो बे हादोराव दुखु आरो सुखुनि गेजेरजों जिउ दानांगोन। सानसे जेब्ला जोंबो सम सफैगोन अब्ला जोंबो नोंजों लोगोसे बै जायगायाव सहैगोन। नेबाय था फिसा सानसे जों बै सोरगोराव लोगो मोनलायगोन। दिनै नोंनि खाथियाव जों जोंनि गासै थांखिफोरखौबो गथायो। फिसा आलफनस अराय सम लागारबो नोंनि बिसानाय नोंनि इसोरनाव आर'ज गाबनायखौ जों लुबैयो। जाय इसोरजों लोगोसे थायो बिनि बिनोखौ इसोरा खोनासंथारो। जेरै जोंनि कार्तिक फोथायनायाव थैनानै थांनाय आइ आफाफोरनि थाखाय जों बियो आरो जोंनि बिनायजों बिसोर सोरगोराव जायगा मोननानै बिसोरबो जोंनि थाखाय बिसना होयो। बेनिखायनो दिनै जोंहा फोथायनाय दं नोंनिबो जेरै आर्च बिशप गोबां फादार सिस्टारफोर गोबांथार फोथायारिफोर मन्दिरनि मानसिफ्रा नोंनि थाखाय बियो आरो बे गोबां फोथायारिफोरनि बिनायजों फिसा आलफनस नों थारैनो सोरगोराव इसोरजों दं होननानै जोंहा फोथायनाय दं। दे फिसा जोंनि थाखाय नों बि आरो जोंबो नोंनि थाखाय बिगोन। नैबे अननायजों लाबोनाय बारसे समायना गलाप बिबारखौ नोंनि नैबे खाम्फायाव आथिं गुदियाव गथायबाय। नों बेखौ नाजावदो फिसा नोंनो होनो थाखाय जेबो गैया। बे थांखिखौ लानानै गथायबाय जोंनि बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन। अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार दिनै जाथों। नोंनि रायजोआ फैथों। नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबादिनो जाथों। जोंनि जानो नांगौखौ दिनै जानो हो आरो जोंनि दाय खालामखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनियाव दाय खालामखौ जोंनो नागारो आरो जोंखौ अनजायाव दाला बबेखानि हामैनिफ्राय जोंखौ बोखा आमेन। खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबोआ नोंजों लोगोसे दं। हिन्जावफोरनि मादाव नोंनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनिफ्राय जिसु अ गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बे दानि थानाय समाव आमेन। जोबनाय गैयै जिरायनायखौ आलफनस बर' नार्जारिनो हो अ फोरबो जोबनाय गोसाङा बिनायाव मोदानथों गोजोनायाव थाथों। आलफनस सना अराय सम जों नोंनियाव बे जोंनि गासै थांखिफोर गथायबाय। सना बे मोनाबिलि समाव जोंनि केन्डेल सावनानै बिनायफोरखौ नाजावदो। फिसा सोरगोनिफ्रायनो जोंनि गासै दुखुफोरखौ नाहर जोंनि गाबनाय दुखु जेंनाफोरखौ इसोरजों लोगोसे आत्माफ्रा मिथिगौ। बेनिखायनो गासै दुखु जेंनाफोरखौ इसोराल' मिथिगौ। नोंनि जिसुनाव बिसना होदो फिसा
Tuhan sakit hati ni amai. Thade sona te. Sarinayniफ्राय मानसिया हारसि आलासि मानसिया बे हादरा सारिनायनिफ्राय मानसिया हारसिं आलासि मानसिया बे हादराव रंजाब्लाबो दसेल' बे हादराव रंजाब्लाबो दसेल' बे हादराव बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो